Mundina Brahma, mone. No, monaya. Labu. नोंना बिदिनो बावनाय नेम दंखायो दा सोरजोंबा गोखा गोखै बाथ्रा रायलायबाय थादोलाय नोंनिया बे गोजाम रावखौ बाहायनो मोनाबा गोसोआ मोजां मोना नामा सबाबानो बिदिनोखा नालाय नोंना दा थाब फैगोन बारा गोबाव खालामनाङा Ma, Saskia. Sero sais. Bella malah badi milai. Naura sai. Hah? Mata bila jeng kamu kau berhasil lagi? Ha? Tahu salah kau tahu ini. Tahu. Hey, bro. Tahu. Amat itu lah baik ni selai. Hey, bro. Neng sini kenapa istimewa mana telan nama bro? Jangan sakri nak gua anda sakri. Maga dah sekarang nu selai. Madom dah mula baik. Lagi ni sini. Anu sini sini kayu. Kami ni sengkak saja. Mawa danga. Korea. Hati itu mau nak gue kia. Kali lengnai janai oleh besto neng sini. Sakri bakri kau. Ibu di bila mana lama sama yau. Anu sini lo kau beranunga. Raja ni si kau berang. Bebera salah pada terbela bebera ke utara nasi go. Malah kau tu mengkau nak kepala. Huduli. Ay Mongol. Neng kami ni. Sinane kau tuah bebera tak hamil angku. Masa neng lang kulai. Neng bunuh sandak. Bunuh. Deh, kulai. Mama di pura ang neng kupudai gun. Deh leh kulai. Ay borai. Sorry bilai. Mana ya kau? Manci jana pipo beninga. Manci jana yang ketan huwa biu. Ma kol belai. Gagreng kerana. Manci jana pipo beninga. Ada ini yang saya datang. Hey. Yoi. Ya. Hai. Ya, ini. Ya. Hey. Yay! Hey! Mundina Brahma. Oi, Mundina Brahma. Oh, सफैबायबो हाब बिक्रम फिसा नों Oh, मादै. दे जागोन फिसा No monaya. थ' सिङाव थुदो Tuh. फै सिङाव फैदो जिरायफै Deh, jirai. दासान्दि न'खरफ्राव मोजाङै दं दा इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो बिदिबाथ' मा सावरायबाय थाबावनो आदै आथिं आखाइ सुस्रांनानै दान्दिसे जिरायदो थौ बिदिबा जागोन आदै आयै आफा
मा न'आवलाय रावबो गैया नामा मा दिनैलाय जोंनाव सोरबा फुजिनांथावसो आलासि फैदों नामा आयै आयै ए सफैबाय आइ औ आयै सफैबाय दे जागोन फिसा जागोन फिसा जागोन दे आइ आथिं आखाइ सुदो जागोन आयै जाग्रा लायलै ओइ बाजै जोंनो जाग्रा हरदोलै खिन्थु फैसा गैया बाखि जागोन बिदि फैसा गैया गैया होनबाय थानालाय बोरै जानोसै बाखि जाबाय थानानै जों दखानालाय बोरै सोलिनो ओइ बस माथो बोरैबासो होनबायलै मा जाबाय थाखोब्रा बाखि बाखि थाइसे थाइनै बाखिखौनो बेबायदि बुंबाय थायो नामाब्रा होगोन ना जों रावबोनि मानसि बे थाइसे थाइनै बाखिखौनो बेबायदि बुंबाय थाबा जागोन बाजै होगोनलै होगोन जाग्रा हर माब्रै जाबावगोनलै बस माथो जेरावबो बाखियानो जोबनो थांला थ' बिदिब्ला बङाइफ्रावनो थांसैब्रा खामानि मावनो औलै औ लुवाफोरखौनो देलाबायनोसै थोर नोंसोरलाय मा कम्पानि गोसोखांबाय थायोब्रा कम्पानियाव थांनानै मा जाना फैदों नोंसोर गोसोआव गैया नालाय हा कम्पानि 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 दाख्लैयो सप्तासेबो जायाखै माथो नोंलाय कम्पानिनिफ्राय थांनाय फैनाया मा मोनबोखो नोंलाय मोसौ हालिनि फाना थांबाय मोसौ हालिसेनि दाम लाबोफिननो हादों नोङो कम्पानि होनबावदों राजु नोंसोर थांनोबा थां नैबे मंगला हले थांनायाव गैया सानसे समाव नाय नोंसोरो नैबे मंगला मा देखायगोन माथो जाबावगोनब्रा कम्पानियावबो थांलाबालाय थौलै दिरुं लानानै आलायलाबायनानै लावलाबायहैनोसै हैद फाग्लांसो थैबा थैलै आं हले थैनायाव गैयालै आं हले दिरुं लागायना थैनो हायालै आं थैनायाव गैयालै दासो मोनदों नोंसोरो गोसोखौल' दाद खालाम आं दं नोंसोरनि थाखाय आं सासे गोरा गोसोआव ला मिथिबाय लेट्स गो थौ मन्दिनाय ओंखाम जानो फैद' नोम्फाखौबो लेंबोफादो जागोन आयै आफा बे जोंनाव फैनाय गोदान सेंग्राया मा जोंनाव गोदान खामानि मावग्रा फैदों नामा औ मुन्दिना आइ आं दहाय नोलोबारि हाथायाव लोगो मोननानै लाबोफादों बे जोंहानाव खामानि मावनो हासिगोन आइ बेफोरखौ दोनथ'दो आइ नाथाय नोंना आनजादनि बाथ्राया बोरै जाबोखो आनजादखौथ' मोजाङैनो होफैदोंमोन नाथाय रिजाल्टआसो आंथ' पास जागोन बायदि मोनदों पासआथ' जाखानांगोनखा जोंहा बिजामादै मोजां नागिरनायनि खोथा दङना आंहाथ' बिजामादैनि जेबो सिन्था गैया बिमा रोंखानाय राखानायखौनो आं थिग खालामनानै दोनखाबाय आइ मुन्दिनानि थाखाय बिदिबाथ' मोजांसो सोरथो फन हरलायखोब्रा हेलौ ए आगै हेलौ आगै सना नोंसो गावदां माइनाव आं बेखौनो बेलेग सेंग्रासो नंदोंमोन सना आइ लाभ इउ सना एथ' गोबावजों दिनैसो सना आइ लाभ इउ औ
आं बेलेगाव थांदोंमोन बाइक सालायदोंमोन खोनायाखैमोन सना आं बेखौनो सोरबा सेंग्रा होननानै नोंखौ दम हरफ्लांबाय सना निमाहा हो दे मोजां रायलायथारनोसै सना आं नोंजों सना आइ लाभ इउ सना नोंखौ दिनैसो बिखा गोरबोजों रायलायनो मोनसिगोन सना खावलाया साबाय ओइ हंलि आंजों हाबा जामारनो माला फैमारगोन हंलि आंनाव खिन्थु फैसाया बारा गैया थाइबानि मंगल सुत्र 10 थाखानि सिन्दुर बायबा जागोन ना जाया अह बिदि नङा ए होनबालाय बे मंगल सुत्रनि दामखौ बारायना होनोसै आं मंगल सुत्रा 10 थाखा सिन्दुरा थाइबा जागोन दा हंलि हंलि खोथा गैया एबार थांगासिनो नोंखौ लायनो नै थांबायबो दोनथ' थांगासिनो दं माथो जालायखोब्रा नै बाराबा दासो जादों बिमा जोंहा बे बिक्रम आदैयाखि खामानि मावनो हागोन नालाय आंथ' जोबोद सिन्थासो जाबाय हा नोंहा मालाय मावनो हाथारिखौ मानो थिनसो बायनांगौ जाखो गावनो मावनो हागोन आदै होनबाय जेला आंलाय माथो होनबावनो दे आंथ' मानसिखौ नायनानै खामानि मावनो हागोन बायदि नुखायाखै बुरै बैसोआलाय बेसेथो थाबावगोनहाय आंलाय सोर हौवायालाय लांबावगोनहाय आयं आयं मैगं हानाया दाबो जायाखै एसे दंबावो नै नों अरखौल' थामजायो दानो फार्माफोरा दावराव जाफैजोबगोन दे माबार हाना हरदो आयं दे सियारफोरालाय मा डिस्टार्ब मा उरखांलायखो नोंहालाय नों मा मिन्थिदोंब्रा आब' मा खेबनै खेबथाम गाबज्रिबाबो खोनायाब्राना फैसा नांगौलै फैसायानो गैथारा थाइसेबो मानो फैसा नांबाय थागौ नोंनोलाय मबाइल बायनो फैसा नांगौ आंनो मबाइल लायनो आरो लोगोसे ड्रेसानो गांसे मोजां गैला सानफ्रामबो बेबायदि गानना बेरायबाय थानांगौ नामाब्रा आं फैसायानो गैथ'आ आंनाव संख्रि बानलु जानोनो बेसे खस्थ' सानफ्रामबो फैसा गैया गोदोबा बागालांनायलाय आइ आफानि नेरसोन हिसाबै हायानो 2 बिगाल'सै बेखौनो फानना लायोबालाय मानिफ्राय ओंखाम मोनजागोन नोंबो एसे एनै खामानि मावनो सोलोंदो नोंखौ आं सानबेसे एफोरबायदि फिबाय थानो हानो हा बन्दक होनांगौ लागोन आं नों होनो हायाब्ला आं हले जेबो मिन्थिया बिक्रम आदै हा थाफैनायाव माबाफोर उसुबिदाफोर मोनदों नामा नों आदै इदिथ' जेबो उसुबिदा मोनाखै आदै होमबा नोङो गोसो खुसियैनो खामानि मावनायफ्राव मदद होदो आदै जागोन दे आदै माथो खालामबावनो खस्थ' मस्थ'यैनो थाथ'दो देनां उनफ्राव गसाया अनबा माबा मोनसे जाया बे जागोन मादै नै साहाया लोंदो आफा बिक्रम नोंस्राबो साहाया लोंलायदो दे थक्ला औ आयं आरो बिक्रम जागोन दे नोंसोरबो साया लोंदो दे बिस्कुटखौ मोनसे लांफा जागोन दे आयं माबा थक्ला आयं औ आयं थेक्ला आरो बिक्रम आदै जोंहालाय माब्लाथो जांख्रा जानांगौ जाखो समफोरनो खालामसै आयं जांख्राखौ दै थक्ला औ आयं आरो थेक्ला औ आयं आरो बिनिफ्राय बिक्रम समनिहा हाल जांख्रा जागोनब्ला बे नोलोबारिनि हाथायाव अमा बेदरनि दामा एसे खमलै नायै हयै लाबोदो जागोन आयं बिखा खर' खोमा लाबोगोन आयं लानजायाबो हा लानजायबो आं सावजानो गोथावथार मोनो होद दे जागोन दे लाना फैगोन आं
ओइ मुन्दिना टाउनाव एफा गोबाव थाना फैबाय टाउननि सेंग्राफोरजों खम गोथाव गोथाव रायलायना फैबाय बे मालाय नोङासो औ हाय फुलन्ति मन्दिरानि मोजां मोननाया 10 जनसो दं खोमा दा आयु फाग्लिलाय सासे मानसिया 10 जन मोजां मोननो हायो सोरबा गाद दंमोन खोमा फाग्लिलाय सोर सासेजों लाइन मारिखनांगौ जाखो आंलाय जायाहाय नोंसोरजों हनै नोंसिनि दाहोना गोदान एक्टर गाजोलिया नोंखौ नागिरनानै फैदों मन्दिना नों गुबुन रावखौबो दालासैहाय बिक्रमखौनो लादो दाहोनाबालाय मा जानोहाय न'आव थाफैखानांगौलाय सिरि थादो मानसियानोबा सफैखाथारबाय हनै मानो फैदों बिक्रम मन्दिना नोंखौ आदाया लेंहरदोंमोन थौ नों थौरोदो आं उनाव थांगासिनो थाब फैबानो जाबाय दे जागोन दे थांबा खादोहाय फाग्लिलाय नङाबा दा मोनाबा दा खोमोन गैयै मावसिनजों लाखिजागोनबो थोद जानला मोनला बुंथारोहाय नोंसोरो फै नङा माथो आं थांफानोसै दे नोंसोर थाथ'दो दे जागोन दे बिक्रम रथ' आंबो थांफाखानोसै फैदो बा मालाय मानोमोन आफा मुन्दिना आइ हा बहायथो बेरायहैयामोन फालाय गामियाव दसे लोगोफोरजों बेरायग्लांहैदोंमोन आफा मुन्दिना आइ गामिनि आबहावाया बारा मोजां नङा आइ एसे मोजां नोजोर खालामनानै बेराय दे जागोन आफा नोंसोर मानो इदि साना आयै मानो इसिबां हाखु दाखु बिदि बुंलाबायखो आदा बिक्रम ओंखाम जानो लिंहरबाय अ फंबाय नों थ'गोन अ दे फैद' माथो जायाब्रा तब बेबो गुन्दा स्टिलावसो थांबाय एक्टर जानायनि खोथाया ओरैनो जायो नामाब्रा थै जाखाथारनाय मालखौ आरो बिदि एक्टर ओरैनो मोनो नामाब्रा थै बेबो दाहोना बायदिसो जादों बन बाननाय बायदिसो मोनबाय आं बेबो हिजरा मडेलसो जाबावबाय थै बढ़िया एबार गाननि सुरु इसोर आइ सरासति हंली आगो हंली आगो हंली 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 आगो हंली आगो हंली आगो हंली आगो हंली आगो नोंखौ मोननाय मोनब्ला थेख्लाबाय मा खालामगासिनो नोङो बा ससमा टपि गिटार लालायना मालै हाब मा एसिस्टेन्टलै तत बुरबक मा नोंसो दाहोनाफ्रालाय मा मिथिगौ माखौ मिथिया जाखो नैबे फान्था गेलेया गिटार दामनानै प्रेक्टिस खालामदों प्रेक्टिस मानि प्रेक्टिसलै एक्टर जानायनि खोथा दं एक्टर
एक्टर जानायनि खोथा दं फान्था गेरलाया एक्टर बिनिखायनो गिटार जुथा लंपेन्ट टफि ससमा गाननानै प्रेक्टिस खालामदों प्रेक्टिस मोनगोन नोङो हायथा थानो नों मोननाय नङालै मोननाय नङा गुन्दै गैया नोङो नोंलाय मा मिथिगौ एक्टर जानायनि सिमां दं होनखाबाय आं दहायनो देलाय दोंसे मेथाइ खनलाय दा होनाखायनो जेबो रोङा गावबागाव लामा गावबागाव थां नों एसेबां एक्टर जानो लुगैदोंबा दोंसे मेथाइ खनलाय खोनासंगोन ने बिदिबा खोनासं नोंसोर दाहोनाफ्रालाय मा मिथिगौ हाब दे खनलाय जोबथा खननोसै आं दे खन दे नोंनि गुंग्राय हागादै बेसे गोदै गरला मा गरला बिलाय मा बिलाय गरला बिलाय माइफ्रा बया फासाबो बाहाय नोंलाय मा बुजियाब्रा माखौ रसगरला होनदों आं रसगरला मा रसगरलाखौनो होनाखै नोङो रसखौ होनाखै आं गरलाल' होनदों गरला नोंनि गुंग्राय हागादै गासिबो गोदैथारमोन गरला बायदि मा गरला बायदिलै माखौ गरला होनबाय थाखो सेन्देलजों होनोसै नामालै बेखौ रसखौ होनासै आं गरला होनदों गरला मा सोबालाबायनो नागिरदों देग्लायसो ओंखारदों आङो गोदान हिर' रसगरला मोनसा मोनसि जानायावनो एक्टर जानो बायो आं होगोनदोलै होनोसैलै बेखौ बाराबा थग्लाबाय होलै बेखौ बाराबा ओइ लोगोफोर थांनाय बोसोरनि बैसागुआ मारै जाया थांनाय बोसोरनि बैसागुखौसो रायखांबावदों थांनाय बोसोरावथ' मोजां गाज्रि बिदिनो थांबाय बैसागुआथ' औहाय फाग्लि थांनाय बोसोरनि बैसागुआव बिनि थाखायनो जाजोबदों मारै जाखो राखेबजों रिथाजों मोसाबाय हायथाया मा जाखो दसेनो मेगनसो साखो ना माखो सानैजों जा बुलायलायबाय फाग्लि बोरसिथाहाय आं लाजिबाय आयु बेखौनो लाजिलायबाय आं लाजिबाय बेखौनो लाजिलाय नामा जागोन हिन्जाव जगोन गोदान नागिरबायगोन ओइ थेख्ला आरो थुख्ला औ माने एसे मोनालायखो मोनाबोबाय ओइ आलि बायदो मोनाबो एसे थेना थौदो ए बिक्रमालाय बोरैथो बिक्रमा आलि खोबोदो ओइखै फैसिगोन बे आदाया दाहायसो फैयोनो दे थाब दुगैना फैग्रोदो जागोन दे आब' लाव जागोन ओइ फाग्लिफोर दिनै जोंनाव हर थालांदो आं हारसिं बरिं मोनथारबाय एफा गोबावजों दिनैसो लोगो मोननानै फाग्लि जोंहा न'आव रावबो गैया होमबाबो थालांदो ना बा आंखौबो अनला आरो नोंसोर एफा गोबावजों लोगो मोननानै बोरै थानांगौ नोंसोरबो थालांदो बेनो थालांनो हायोबालाय आयौ बिक्रम नोंहालाय मानोथो एसां लेट जाबोखो खामानिखौ बांसिन मावदोंमोन नामा माथो खावलायाव हाब्रुआव बांसिन नांलायबाय ए मोजांसो होनदों नोङो नों माइ गायनायानो गासिबो हाग्रा गोजा बिदिसो होनदों नोङो इस आं गायनायखायसो हाग्राया बारा जालायबाय गावनानो हालेवनाया जाखायाखै बे दे दुगैहैदो थादो आंहा दुगैनोसै आच्छा थख्ला आरो थेख्ला माथो देग्लाय बोसोराव माइ गायनाय फोथाराव मेनलि हाग्राथारनोलै फैनायाथ' गैया आयं दोंसेबो गैया आयं एसे एनै दंमोन हाग्रायानोबा आं माइ गायनायखायसो बांसिन जादोंनो हा सोरथो बुंनायनो आइ हनै बिक्रमानो गावनानोबा हालेवनाया जायाखै मालायखौसो दाय होलाबायदों दे आंनि हालेवनायानो जायाखै बुंला दे आं एबारनिफ्राय जेबो दासो दे सरि दे बुंबाय थाखानांला आंखौ बिदि दे आयं मोनसाया औ आयं थख्ला साहा लोंखांनानै मा खामानि दं मोजाङै गोसो होनानै मावदो दे औ जागोन दे आयं दे बेयावनो दोन नो फाग्लाफोर मावनायावबा गैया साहा लोंनायावबा सिगां हाबाब फाग्लि दाब्लेया मा रायलाबाय थायो जानाय लोंनायावबा सिगां नोंसोरो खामानि मावथ' जोङो फाग्लि दाब्ले जोंखौल' रायबाय थायो खेब हा माथो खामानि मावबाय थायोब्रा नोंसोरलाय रुवाथिजों रायजाबाय थानायलाय मावनायाथ' मावो जोंखौसो मेगन नोजोर गोलैबाय थायो माथो
हाफोरावनो जिराय ओइ टिपगां बाइकआ लाना फै आं जिरायनि है मा बाइकआव जिरायलाबायनोब्रा जोंबा हायाव जिरायदों हायाव जिराय है जिराय है नैखौ मिथिया गोरा मानसिया गाहायाव जिराया बाइकआ लाना फै गोख्रै जागोन बस नो बस जिरायदो थाब थाब मावनांगौलै खामानिफोरखौ ओइ लोगोफोर सिगारेटफोर दंबा हरदोब्रा दिनै न'निफ्राय फैसा मोनबाखै आं थोद आंनाव दंब्रा दंनायालाय लिडार मानसिफ्रानो माबा फैसा गैया मा गैया होनना लालाबायब्रा लासिं सिंनो गैयाबा गैया डाइरेक्ट होननानै लानांगौब्रा हा मासो सैख्लाबोब्रा सिगारेट थसेनि थाखायनो दं माथो पेकेटआ पेकेटसो लगाय लगाय साला नोंलाय दिनैलाय बेयावलाय मा फैफेरा मा बे दंफां सायावलाय जोंखौ जिरायनो लाबोलाबायखो गामाखालि जोङो बै अबेबा धाबा रेस्टुरेन्टआव लाङो दिनैलाय बे दंफां बारियाव मा सिख्लाबो फैया मानसिबो गैया मा खोथा दंब्रा दिनैलाय बेयावलाय फाग्ला जागोन नामा खोलाय मानसियालाय फाग्ला जाबाय नामा बेलाय मा सिगारेटखौ गावसोरल'सो होब्रा जोंनोबो हर आंना लुगैनायासो जाथारलालै खुगायासो र' गलायलांबाय एसे हरदोब्रा मा मोदोमाखै नामा आं सोबनाया आरो मा नांबावगौ नोंसोरनोलाय बेयाव दिनै जोंखौ लाबोनानै मा खालामनो सानखोब्रा हैद साला मोसौ बलरफोर नोंसोरखौ आं ओरैनो लाबोदों नामा बेहाय बे लामाजों गावबुरानि दाहोनाय बिक्रमा सानफ्रामबो बेबायदि टाइमाव थांलाय फैलाय खालामबाय थायो बेखौ जों दिनै मानजिथारनांगौ थांनाय मंगलबाराव जोंखौ ओरैबायदि रायजोफोरनि सिगाङाव मानजिदोंमोन बेखौ दिनै जों मानजिफिननांगौ मिन्थिबाय साला सैमाफोर ओरैनो गेंस्टार जानो हाया नैबे लावखारखौ बाहायनांगौ ओइ खैमाफ्रा मा हरलाबायब्रा सनमान खालामैसै नोंगौथ' आरो आं हले गैयामोनलै बे दिनाव फैगासिनो दं र' दसेल' जिराय ओइ बलरफोर नै गावबुरानि दाहोना फैगौलै ओइ नै र' फैनो हो बेखौ र' साला ओइ बिक्रम ओरै फैलाय मा जालायखोब्रा मंगल सार एसे ओरैजा फैब्रा हाथायाव थांनिलां एसे खरस लायनि मा सानफ्रामबो खामानिलै नोंलाय थोद माथो जाखोब्रा सार मा मोनाखै नामा मा मोननोब्रा गावबुरानि फिसाजोखौ होद मंगल मा अर्थ गैयै बायदि खोथा बुङोब्रा नोंसोरो मा अर्थ गैयै खोथा बुंखोब्रा आंलाय आं मोजांखौसो बुंदों दा दाबो सम दंलै मंगल दाबो सोलाय ओइ नोंसोर बिक्रम बे थांनाय मंगलबाराव जोंखौ मानजिनाय बावबाय नों आंखौ रागासो फोजोंगासिनो दं मंगल हाब मंगलनि रागाव सिनायाखै नोङो हाय सिनायाखै नै बे मंगलखौ सिनायला ला माथो बाखानायखौ हो आइरि हाय हाय Hey! Hey! Ja! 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 Hey! Ja! Hey! नों आंखौ बिदि खालामबाय आंनि मैहुर खालामनायखौ नोङो फेलें खालामो नोङो माथो माखानायखौ हम Hey! हगार आंखौ हगारनो नैबे आइदै
असा दिनै मा बायफेरा मा बायखोब्रा बेलाय सोर बेलाय माथो जालायखोब्रा गारियालाय जालालै बे बाइकजों थोद थाब होख्लायनांगौ मोनदों दासो मोनदों गेन्द्राद्रान साला गुन्दाफोर होख्लानांगौलै नोंखौ नैबे दारि गन्थं खोमा आरो होख्लांलां दोनबाल गारखेनखौ है मोनदों दासो है थैनानै था बेयावनो सोर बिमाया जोनोम होआ बिसोरखौ फै र' नोंखौ ओइ बेथा नोंनि बे गोरानखौ ओइ मेंबाय मवंगन र' फै बेथा नोंबो जायगायावनो मोनदों नांबावनो है मंगल बिदि नङालै है बिदि नङालै है आरो बिसनालाय मा फाव जाखोलै बेलाय जोंखौ बुलाय होनानै साला मा जाखो बिसोरलाय माबा साया माया सिमां बायदिसो नुलायलांबायलां लोगोफोर थौदोलाय साला थौ मा जाय जाथोंसै थौ हनै मंगलाबा थांबायसो थौ हाब बिक्रम नोंथ' आंखौ गोगोम बुबायलै थै लाला लिला खालामजोब्बाय जाबाय मंगल नों आरो बेफोरखौ गोसोआव लानो नांला आंबो रागा जोंना नोंसोरखौ बुफ्लांबाय नोंसोरबो आंखौ ज' नांना लोगो नांना आंखौ बुफ्लांबाय नोंसोर बेखौ गोसोआव लानांला आं नोंसोरखौ जुदि मोजां गोसो होना खामानि मावलायोब्ला आं नोंसोरखौ लामा दिन्थिना होगोन इनकाम खालामनायनि लामा नोंलाय दाहोनायालाय मा खामानि होनो हानोसै मंगल आं सासे दाहोना नङा मिन्थिबायना आंबो सासे गोनां न'खरनि मानसि नोंसोर आंनाबो गोबां दुखु दङ आरो गोबां जाथायबो दङ आं नोंसोरनो सानसे खोन्थागोन आरो नोंसोर मोनथिगोनबो आं बेयाव मानि थाखाय फैदों नोंसोरथ' आंखौ मिन्थिया आच्छा बिक्रम नोंथ' गोनां न'खरनि फिसाला होनदों नोंनि बिमा बिफाया सोर खोन्थानो हागोन ना बै दिनेश बसुमतारीखौ सिनाया नों
सिनाय बेखौ आं मोजाङै सिनायो आं बिनिनो फिसाला हा नों बिनिसो फिसाला मा फिसाला उन्दै आं बिनि फिसाला उन्दै बिक्रम बसुमतारी आङो नोंगौ बेनिखायनो आं नोंसोरखौ बुंदों नोंसोर लोंनाय जानायखौ खम खालामदो जोंहा फादारमोनजों मोजां मोजां मानसि सिनायनाय दं बेनिखायनो आं रायज्लायना नोंसोर माबा मोनसे राहा खालामनो हागोन बै बसुमतारीखौबा आं सानसे लामायाव लोगो मोनदोंमोन सारा बुंदोंमोन आं सारखौ होनदोंमोन सारा बुंदोंमोन आंनि न'आव सानसे फै सुबिदा होगोन होननानै नाथाय बे लामासिम नोंसानि न'सिम नोंसानि बिफानिसिम आंखौ लांनो दिनैसिम रावबो मानसियानो गैया बे जोंनि गामिनि गावब्राथ' गावब्रा मस्ट बुरबक मानसि बियो बदमास मानसि बियो जाबाय दे नों बेफोरखौ जेबो गोसोआव साननांला मिन्थिबाय राजु दिनैनिफ्राय नोंसोर समायल' लादो आंजों नोंसोर हेफाजाब होगोन होननानै आरो लोंनाय जानायखौ खम खालामदो आरो गाज्रि हाबा जेबो मावनांला समायला दिनैनिफ्राय मोजां खामानि जुदि लामा देखायना होनो हायोब्ला बे समायलाय मा गाज्रि खामानिखौ जों लायो मोजां खामानिखौ जों मानो हाया जय बर' हारिनि जय ओइ बिक्रम बबेयाव मा मावदोंमोन नोंलाय बारियाव एसे हाग्रा दानदोंमोनलां थख्लामोनालाय मोसौ खाहैदों बिसोरो दै एसे लायलाय आंनो र' आं लायनो थोद एबा खामानि मावो नामा दसे जिरायथ' नै बिक्रम दैया ओइ बिक्रम नोंहा थारैनो मोजां मोननाय दंना गैमारा मा बुंनो मन्दिना आंनि मोजां मोननायखौलाय मोजां मोननायालाय दंमोन साथामसो ओमफ्राय मा जाखो ना गारबाय नामा गाराखै गारनायालाय बिदिब्ला दाबो दं आरो ना गैला बावलांबाय मानोना जों बै समाव उन्दै उन्दैसोमोन नालाय ओंखाम ओंख्रि गेलेनायावसो मोजां मोनलायनायमोन आयु माबायदि मानसि नोंलाय आंहा बिखौनो बिखा क्लाबसो मोनलायबायमोन एफा बावदा नोङो आंनाथ' मोजां मोननायानो 10 जनसो दंखायो 10 जनखौसो सोरबा मोजां मोनलायनो हायो नामा गोनसोल नोंजों नोंखौबा देन नांगौ होगोन नानो साला नोंसोर सोरबा 10 जनखौ मोजां मोनलायनो हायो नामा आं केयार खालामा बुंबायना आंनालाय थांबांदोंल'सो दा एसेल'सो नांदों आंनि गस्लाखौ सुना होदो नोङो होद जायालै नोंजों आबो ओइ आबो दिनै गबना फैबायलै ओइ आबो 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 ओइ आबो बाबु मानो नों जुमाय लोंबाय थायो मानो सानफ्रामबो जुमाय लोंनानै फैबाय थायो आं दिकारजों जुमाय लोंदों आबो ओइ आबो आंखौ निमाहा होदो आबो आं नोंखौ रागा जोंफ्लांबाय आबो नों आंखौ उन्दैनिफ्रायनो नों आंखौ देरहोबाय फेदेरबाय जोबोद खस्थ' मोनबोबाय आबो आं दिनैनिफ्राय बेबायदि जुमाय लोंनाय थांखु जाला सिगारेट सोबला आं गारनोसै आइयाबो आंखौ जोनोम होग्रोमोना थैलांबाय आरो आफायाबो सा ससेयावनो गारि एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय आं दिनैनिफ्राय खामानि मावना जानोसै आबा हामा बाबु थांखांनाय बाथ्राफोरखौ नों मानो बेफोरबायदि बुंबाय थायो
फै सिखारदो सिङाव थांसै रेस्ट लाहैसै बिक्रम आदै बिक्रम आदै ओजों फैनायसाय औ थांगौ मामोन आदै जिराय आदै जोंहानाव थानाय जानायफोरखौलाय बोरै मोनदों आदै नों थानाय जानायाथ' बिदिनोसै जेबोथ' उसुबिदा गैया दे बिदिबा मोजाङानो आदै आं नोंनाव फंसे बाथ्रासो सोंगौमोन सोंजागोन आदै बे गामिनि सेंग्राफ्रा फरायनाय लिरनायफ्राव जेबो गोसो होआ नामा मावनाय दांनायफ्राव आंनि गामिनि सेंग्राफोरखौथ' मा होनबावनो आदै खालि जानाय लोंनाय गेलेनाय जौ बेदरजोंनो गब'नानै थायो खामानि दामानि जेबो उदिस लाया दा बे सेंग्राफोरखौ माबाफोर बिदि खामानि दिहुनना होबा गोसो होना मावगोन ना मावाथाय आंथ' बे बाथ्राखौ जेबो बुंनो हाला आदै मावगोन ना मावा आंहा बिसोरनि सायाव फोथायनाय गैयालै आदै नाथाय मोजां खामानिफोर दिहुनना होब्ला मावनोबो हागौ बे जायगायाव इदि गोलैसोना थानाय हाफोर दं नामा हाग्रा बंग्रा थानाय दं आदै मेरला दंथारो आदैया बे हाखौ रायलायना होनो हागोन नामा बे सेंग्राफोरखौनो माबा मोनसे बेयाव आबादफोर मावनो थाखाय रायलायना होनोथ' हागोन आदै नाथाय मावग्राफ्रासो मावगोन ना मावाथाय आंनि लोगो सासे एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव जब मावो बिथाङा माखासे बुस्थु हेफाजाब होनो हागोन बिदिबाथ' हामथारबाय आदै नों गोख्रैनो लिंबोदोल' नोंनि लोगोखौ जागोन आदै नों बिदिब्ला रायजोफोरजों हाखौ रायलायदो आंबो लोगोजों मोजाङै रायलायनोसै जागोन आदै आं बे रायजोफोरखौ मोजाङै बुजायनानै आं नोंसोरनो बे हाखौ गथायनानै होगोन जागोन अबिमा अबिमा सफैबायबो गोबाव जाबोबाय दिनै मानोथो एफा गोबाव जानाय मिथिङानो जोबाबो बेयावनो लेट जाबोबाय दै गिलासि लाबोलै दे लाबोगोन बावनो जिरायथ'नोसै आं दसे दे नो दैया सेक्रेटारि फंबाय माथो आदा गावबुरासो आं गैयासो नंदोंमोन नोंखौ दङ आदा दङ फै आदा फै इसोर बिमा बिमा माथो जाखो नैलै आदा गावबुरा फैदों थांगौ र' बहाथो थाङामोन नों आं डिब्रुगड़आव थांदोंमोन दासो सफैदों नै जिरायदोंसो पेपारसो नायबाय थादोंमोन आं नै फंबाय सेक्रेटारि आं नोंखौ लोगो हमनाया मोजां रादाब लानानैसो फैदोंलै आगै आं बिमा बिमा ओरै फैनोलै आदा गावबुरा फैदों माथो गेदेरफोर फैदोंलाय औ बेवाइफोर थां बिमा साहा खाबनै लाना फैथां साहा खाबनै दे जिरायथ' नोंसोर एसे बावनो जिरायनानै साहा लोंलायनोसै एसे मोजां गाज्रि सावरायलायनि आं नोंखौ लोगो हमफैनाया मोनसे गोनां बाथ्रायावसो फैदोंलै आगै मा गोनांब्रा आदा नों बे जोंनि गामिनि सेंग्राफोरनि आखलखौ नुवाखै आरो दानि मुगाखौथ' बुंनांला अखा नायबाथाय जौ जुवा तास लोंनाय जानाय ना बेदर दा बुंसै बेनोसै बेखार गथ'फोर मा मेट्रिक पास जानाय मोजांबो फरायनो हाला खालि बेंगालर गुजरात थांबाय बायसै बेखायनो जों एसे मोजां सावरायलायनोसै नंगौ आगै नंगौ नै सेक्रेटारि फंबाय बे बाल्थिं पारायाव गांलाब गांथाब हाया ओरैनो गोलैसोना दं नंगौ दा बेखौ आंनि गोसो बादिब्ला नोंसो हागोन आगै नोङो एग्रिकालचार अफिसाव थांनानै बिथांमोनजों सावरायनानै जा सुबिदा मोनो बेखौनो मावनो नाजादो आगै बिदि खालामनाया मोजांबो जागोन दानि बेखार गथ'फोरखौ जुदि मोनसे गुड खालामनानै एंगेज खालामना दोनाबा इयुन जोलैया खिन्थु मोजां नङा नंगौ फंबाय आं बेखौ सावरायनो थाखाय गामिनि
गोरों गोरा दंथ' आंबो आदायाबो एसे हेफाजाब होदो गासैबो जाफुंजोबगोन आंबो जेब्लायबो नाजागोन मावना जायो ना जाया रोंगौना रोङा रोंगोन मानगोनां आफादगिरि आरो लाट गावबुरा आदा आरो जोंहा नुजाथि फैनो हानाय एग्रिकालसार अफिसार सार लोगोसे जोंनि मिंमां हालामनि लोगोसे बाल्थिंपारानि रायजो राजाफोर आइफोर आफामोन दिनै जों गामिनि आलांगायै थानाय हाखौ माखासे बेखार गथ'फोरनो खामानि एबा आबाद मावनो रायजोफ्रा हाखौ होगोन होआ जाहाथे दिनैनो जोंहा आफादगिरि थानाय समावनो आरो लाट गावबुरा आदा दङ अफिसार दङ जोंहा एग्रिकालसारनि गासैनिबो सिगाङाव जाहाथे गाव गावनि मतामतखौ बुंलायो बेखौनो बुंनानै जिरायनाय जाबाय आच्छा रायजोफ्राथ' खोनाबाय नेहाथारिया जोंनिया मेलनि थांखिखौ बेखेवनानै होबाय मंगल आरो राजुनि दैदेननायाव बेखार सेंग्रा माखासेया आबाद मावनो हाबिदों दा जोंनि रायजो राजाफ्रा हाखौ हगारोना हगारा आरो हगारोब्ला माबाफोर बिनिमयफोर नांगोन नामा बेखौ साफा साफायै बुंथिनानै होलांनो थाखाय आं आफादगिरि जानानै खावलायनाय जाबाय नंगौ बे राजु गुन्दानो मंगल गुन्दानो जों हाखौनो होआ बिसोर मालाबा फाननानै जानासो खारगोन होथारा जोङो होथारा होआ जों मा रायजोफोर बे मंगल पापि गुन्दानो बे हाखौ होनो नागिरदों नामा नोंसोर बेना मैया दाखालि दाउ अमा खावनायनि केसानो जोबाखै आरो हानि केस होबावनो बिसोरो मावनानै जानो रोङा बिसोरो आदै मादैमोन गोदोनि गुन्दाया दा बोरै सोलायनो आंथ' गोदोनिखौ गोसोखांबा बाराबा आवलायनोसो लुगैयो आं साल्ला होआलै आरो बे हाखौ मोनबावबा बिसोरो सिख्लाफोरनि लामाखौ फांथेजोबबावगोन गोग्गानाय फैबावगोन बिसिनाव पापिफोरनाव है आं होआलै दिनैनि बे जथुमानि मानगोनां आफादगिरि लोगोसे नेहाथारि आं बेखिनिखौनो बुंनो सानदों दा जों मंगल आरो राजु बिथांमोनखौ जों गाज्रि होननानै बांसिन नाख्रेबा थायोबा बिथांमोना माब्लाबाबो मोजां लाइनाव फैनाय नङा बेनिखायनो आं सानदों बिथांमोनखौ जों बे खेबसे मोजां लाइनाव थांनो नागिरनायाव जों हेंथा होनाया मोजां जानाय नङा नामा बेनिखायनो आं सानदों रायजोफोरखौ खेबसे सुबिदा होना नायनो बिथांमोनाबो जानो हागौ बिसोराबो माबा मोनसे प्रब्लेम दं बिसोरखौ जों खेबसे सुबिदा होना नायनायनि बिसोर सोलायनो हागोन ना हाया आं बेखिनिखौनो बुंना जिरायथ'बाय दा रायजोफोरासो मा सानो मानगोनां दिनैनि नैबे जथुमाखौ सालायलांनाय बाल्थिंपारा गामिनि आफादगिरिजों लोगोसे आरो बे गामिनिनो नुजाथि फैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि जुगा नैबे जुगा खालि गासैबो लाइमोनफोरानो गासैबो फरायनानैल' साख्रि मोना दा जों बेफोरनि थाखायनो जों जोंनि नैबे एरियायाव गोग्लैसोनानै थानाय लाइमोनफोरखौ जोङो माबा मोनसे माबा खामानियाव जोङो थिसननानै दोननो हानांगोन नङाब्ला जायनि थाखायनो जों थिसननानै दोननो हायैनि थाखायनो दिनैनि लाइमोन सेंग्राफ्रा सिख्लाफोरा बहाबा गुजरात बेंगालर केरेला बायदिसिनायाव खामानि मावहैद्लागासिनो बिदिनो समा सानफ्रोमबो बारलांगासिनो दा बेनिखायनो नोंथांमोना राजु आरो मंगल बसुमतारी बिथांमोनखौ साबायखरसो बावनांगोन बर' लाइमोन सेंग्राफोरा जोंनि एग्रिकालसार अफिसाव रावबो आगानखौनो होया दिनैसिम दा बिथांमोनासो गोसो गुदुं जानानै आंनि खाथियाव थांदों आरो नोंथांमोना बे दा इसेबां मोजां खामानि मावनो साननायखौलाय दा माथो बाजानाय दं आरो बिथांमोना दा जा सानदों बिथांमोना बेबायदिनो मावलांगोन बिथांमोना मोजांनि थाखायसो मावगोन बिसोरो दा बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'बाय मानगोनां रायजोफोर जोंखौ खेबसेल' कनसिडार होदो जोंखौ नोंसोर गामिनि हाखौ मावनो थाखाय खेबसेल' कनसिडार होदो रायजोफोर जों गोदोनि बायदि नंला जोङो गोदो जि जाबाय रायजोफ्रा एबार खेबसेनि थाखाय जोंखौ खेबसे कनसिडार हो अब्लाना जों मोजां जागोन ना गाज्रि जागोन गासिबो रायजो राजाफ्रा जोंखौ नुगोन खुलुमबाय रायजोफोर जों मिथिगौ जों गाज्रि नाथाय जोंखौ सुद्रायनो थाखाय खेबसेल' सम होदो रायजोफ्रा आच्छा मानगोनां रायजोफोर दिनैनि बे जों गामियाव बे फंबाय सानैया हा बिनो फैनायाव दिनै जोंहा होगोन होआ दिनै बयबो उजुराफुथि जादोंमोन जाहाथे बे फंबाय सानैया
इयुनहालागै मोजां लामाखौ दिन्थिलांगोन खोमा नंखायनो आंनिफ्राय आं सानदों रायजो राजाफ्रा बिसोरो आगोलाव गाज्रि मावदोंब्लाबो एबार खनसेनिफ्राय बिसोरो डेभेलप खामानियाव मावनो आगान सुरदों जाहाथे बिसोरो आरो लोगोसे गावसिनि साननाय हनाय गासिबो जाफुंनायखौ लानो थाखाय बिसोरो गावसोरो लामाखौ नागिरदों बेखायनो आंनिबा बे खनसेखौ होबाबो मोजां जासिगोन नामा? आच्छा रायजोफोर दानियाथ' जों गोबां सावरायबाय दा मंगलमोनहा बेयाव आबादसो मावनो नागिरदों हाखौथ' बेलेगाव थिखांनानै लाङा मोजां जायो गाज्रि जायो जों हयथ' नुगोन बेनिखायनो आं रायजोफोरनि सावरायनायखौ हाखौनो हगारनाय जाथोंसै बायदिखौनो नुबाय बेनिखायनो हगारनाय जासिगोनब्ला खेबसे स्राय आखाइ खबनानै होब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। बेखिनियानो हाया गासैबो बै लाइनावनो हेफाजाब खालामदो बाबुमोन सारमोनाथ' बिसोरनो एग्रिकालचार रिसार्च सेन्टारनिफ्रायसो बिथाङा फैदों बिथांमोनखौ जाहाथे नोंसोर बावनाङा बिथाङासो मेन आरो नै बिथाङाबो एसिस्टेन्ट हायाथ' बेखिनि गथै फ्लटआनो रायजो राजाजों रायलायनाय गासैबो थिरांथा खालामना दोनबाय बे बेखार गथ'फ्रा बेयावनो जुखाम आबाद मावनो नागिरदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि एग्रिकालचार रिसार्च सेन्टारनिफ्राय दा जुखाम मावनो थाखाय जोंनाव गोबां थांखि लानाय जादों ओंखारबोनायनि थाखाय जोबोद गोजोनथावनि बाथ्रा जों नोंथांमोननो हासार हरगोन नोंसोरो पार बिगायाव इउरियाखौ 9 केजि खरै हो एसएसपि खौ 19 केजि खरै हो इनिफ्राय आयरन आरो जिंक दंबावो जेबो सिन्था खालामनाङा दैनि जगाननि बेबस्था नांगौ आं दैनि जगानखौ खालामनानै होगोन जोंनाव गासिबो दंजोबो मुलि होनो हानाय स्प्रे मेसिन नांगौब्ला फनाव खोन्थाहर आं बिथांमोननो हरगोन नोंथांमोना थांनानै लाना फैबानो जाबाय दाथ' हाया खालि दंथ'यो नङा होमबा थाबैनो हाग्राफोरखौ दानस्रांलाबायनानै हालौदो जों हासारखौ फाथायहरगोन उनाव जागोन दे नोंथां बिक्रम दंखायो जोंना आदा बिदिनो खालामसै दा हाया जोङो हालौगोनसै हाया रेडि जाबाथाय जों नोंनो खोन्थाहरनोसै ओमफ्राय नों सारमोनजों रायलायना जागोन आरो जोलैनि जेब्ला नांगोन आं खोन्थाहरनोसै जागोन दे नोंसोर मोजाङैनो मावदो जों इसिबां हानायमानि हेल्प हरबाय थागोन नोंसोरो मोजाङैनो मावलायदो दे जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोना जे बे खामानियाव आग बारायबोदों दिनै जोंनि गोदान बर' गथ'फ्रा आबादाव ओंखारबोदों फरायनायजों लोगोसे आबादखौ लाफादों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ दे हाफोरखौथ' जों दैखांनाय जाबाय सार जोंहा साराबोथ' एसे गामिनि हिसाबै जोंनो एसे सुबिदाखौ होबानो जाबाय दे बिदिब्लालाय सार गोजोननानै थाबाय जोंहाबो बिदिब्ला खामानिखौ आवगायहोलांसै ट्रेक्टरखौ दिनैनो मावहोखानोसै नामा बे जानाय न' जिङावनो ट्रेक्टर गंसे दंमोन बेखौनो लाना फैनोसै नामा बिदिब्लालाय
गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि गोदान मुगानि जों आबादारि अलसिया जाबोला रसा नांगोन अलसिया जाबोला रसा नांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि गोदान मुगानि जों आबादारि धनी गरिब रंजा बाजा धनी गरिब रंजा बाजा नों दानागार आं दानागार सुजुनि गोदान गांसे जारिमिन आबाद जांख्रिथाय बर' माहारिनि गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया गोदान मुगानि जों आबादारि